बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। उदालगुरि जिल्लानि सासे बर'नि फिसा हारियाव गोग्गानाय लाबोदों। गेलेमु बिथिङाव बर' लाइमोनफ्राबो उन नंला, बेखौ बयबो मिथिगौ। उदालगुरि जिल्ला नोलोबारि हालामनि सिङाव थानाय दैफुंखुथि गामिनि बिफा गफा दैमारि आरो बिमा गाबसुलि दैमारिनि फिसाज्ला सान्ताना दैमारिया पान्जाबनि अमृतसराव जानाय 13थि नेशनेल टाइ बक्सिं चेम्पियनशिपआव गेलेनानै सनानि मेडेल देरहानो हादों। बिथांनि लिरथाया 53 केजि। बिथाङा 58 केजि केटेगरियाव बादायनानै उरिष्यानि गेलेगिरिखौ जोबथा एबा फाइनालाव फेजेननानै सान्ताना दैमारिया सनानि मेडेलखौ मोननो हायो। बिथांनि बे देरहासार जानाया बर' हारिजों लोगोसे ओनसोलाव गोग्गानाय लाबोनो हादों। उत्तर प्रदेशनि गाजियापुराव नावा गोदोनानै सा-7 सुबुंनि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला रेवतीपुर पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय आथता गामिनि दैबानाजों भुगिनांनानै सा-17 सुबुंफोरा नावआव गाखोनानै गंगा दैमा बारनो नाजादोंमोन। बेबादि समावनो नावा जाब्रबथाय जानानै सा-7 सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमायो। बिनिनो सा-10 सुबुंफोरखौ एसडीआरएफ हानजाया रैखा खालामनो हायो आरो सा-7 सुबुंनि गोथै सह'खौ बोखाङो। बे जाथायखौ इउपिनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथआ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे नावनि जाब्रबथायजों खहा जानांनाय सुबुंफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइ होदों। मुंदांखा असमिया लिरगिरि डक्टर प्रफुल्ल महन्तआ रुंसारि जाबाय। बिथाङा सासे गोग्गो लिरगिरि हिसाबै बर' हारि थागिबि जनजातिफोरनि मोनथायनि थाखाय गोबां लिरबिदां लिरबोदों। बिथाङा बर' हारिनिबो गोबां बिजाबफोर लिरनानै बर' हारिनो बिहोमा होलांबाय। बिथांनि बिहोमाया बर' हारिनि जारिमिन जानानै थालांसिगोन। बिथांनि जिउ गोमानाया बर' हारिजों लोगोसे असमिया हारिनि थाखाय गेदेर खहा। बिथांनि रुंसारि जानायखौ खौरां मोननानै एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गागि दैदेनगिरि आरो बारग' एमएलए नाथुराम बर'आ नखराव थांनानै जोबथा मान बावहैदों। बिथांनि रुंसारि जानायाव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दिल्लीनि आइजो देहा फालांगि न'आव सासे ट्राइबेल सिख्ला मोननो हादों। क'क्राझार जिल्लानि सासे सिख्लाखौ दिल्लीनि गंसे आइजो देहा फालांगि न'आव मोननो हादों। सेल्फ हेल्प बिथांखिनि बेनिफिसियारिमोन बे सिख्लाया। दिदाक्कि बिथांखिनि मुङाव क'क्राझारनिफ्राय साख्रि होगोन होनना थगायना लांदोंमोन। सिख्लाखौ गुबुन रायजोआव खामानि फसंथाय होनायनि थाखाय लानानै थांदोंमोन सासे राजबंसि सेंग्राया बे सिख्लाखौ। नाथाय खामानि होनायनि सोलायै देहा फानग्रा खामानियाव लोब्बा खालामो सिख्लाखौ रैखा खालामो दिल्लीनि एनजिअनि गंसे थाग्रा न'निफ्राय। सिख्लाया क'क्राझार खारगावनि दिदाक्कि मिरुआव ट्रेनिं लादोंमोन। सा 40 सिख्लाफोरखौ थिसनथाइनि फोलानानै दिल्लीसिम लांदोंमोन। सिख्लाखौ लांदोंमोन पलाश राजबंसि मुंनि सासे सेंग्राया आरो दिल्लीयाव गासैबो राहा खालामनानै होदोंमोन पलाश राजबंसिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।